दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। खुलुमबाय लोगोफोर, क्रिएटर डेरा इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट आरो मिथिनो लानाया गोनांथार, मानोना आं बे भिडिअआव खोन्थागोन नोंथाङा जिखिजाया नाम आरो सोरनिबा सुबुंनि हाफ्रा मा बेसेबां दं मिथिनो हायो। हमनानै ला नोंनि मुङा दैमालु, बिनि हाया बेसेबां, अब्ला बेखौ माबोरै मिथिनो हागोन? एबा सोरनि सम्पति आरो नामजों बिनि हाया बेसेबां बेखौ माबोरै मिथिनो? होनब्ला नोंथाङा बे भिडिअखौ मोजाङै नाय आरो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। जोबजासिम नायलाङाबा जेबो बुजिनाय नङा। फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर, सोरनिबा आखायाव बेसेबां सम्पति एबा हा दं बेखौ मिथिनो थाखाय नोंथाङा गावनि मबाइलाव मोनसे एप्स डाउनल'ड खालामना लानांगोन। नाथाय सोरबा सुबुङा साननो हागौ बेबायदि जानाय नङा होननानै, अब्ला बे थारैनो नंगौ एबा पसिबल। बे भिडिअखौ फुरा नायलां आरो बुजिलां। बेखौ माबोरै खालामनो मोजाङै बुजिनांगोन। अब्ला बे एप्सखौ माबोरै डाउनल'ड खालामनांगौ बेखौ आं बे भिडिअनि जोबनायाव खोन्थागोन आरो आं गासैखौबो मोजाङै खोन्थागोन। सिगां मिथिना ला जे बे एप्सनि हेफाजाबजों नोंथाङा बे खामानिखौ माबोरै मावनो हागोन। अब्ला बे एप्सनि मुङा जाबाय सार्चलेन। दानिया बे एप्सआ बेबायदि अपेन जागोन आरो बे एप्सनि इन्टारफेसखौ बेबायदि नुगोन। अब्ला लोगोफोर, बेयाव मोनसे बाथ्राखौ गोसो होनांगोन। बेयाव मोननै अप्सन नुनो मोनगोन। गिबि बाहागोआ काटा खास्रा देखा, गुबुन मोनसे अप्सना फु नक्शा देखा। जुदि नोंथाङा सोरनिबा मुं एबा गावनि मुंजों नायनो नागिरदोंब्ला बिनि थाखाय गोजौनिखौ थुनानै हो। अब्ला आं बेखौ थुनानै होनोसै। बिनि उनाव नोंथाङा बबे स्टेटनि इन्डियानि सिङाव बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामना लानांगोन। अब्ला जोंनिया आसाम, बेबायदिनो नोंनिया मा स्टेट गोलैयो सेलेक्ट खालामना हो। बेयाव बेबायदि फैगोन एसामिस हांखोजों। सिगांनि बे बाहागोआव थुनानै हो आरो भिउ मरआव थुनानै होबाव। अब्ला बेबायदि पेज फैबावगोन। दानिया बेयाव गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना होदो। आं होबाय, नोंसोरबो गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना होनो हायो। आरो बिनि उनाव सार्कलखौ सेलेक्ट खालामना होबाव मायाव गोलैयो। अब्ला आं होबाय। बिनि उनाव भिलेज एबा टाउन सेलेक्ट खालामना होबावदो। बेहाय गोबां गामि थागोन, बेखायनो हांखोजों सेलेक्ट खालामना हो। बिनि उनाव बेयाव गोसो होनानै नायनो गोनां। बेयाव मोनथाम अप्सन मोनगोन। गोजौआव सार्च बाय डाक नाम्बार, सार्च बाय पाट्टा नाम्बार आरो सार्च बाय पाट्टादार नेम नुनो मोनगोन। नाथाय नोंथाङा नामजों सार्च खालामोब्ला जोबथा बाहागोआव थुनानै होनांगोन। बिनि उनाव नोंनि एबा गुबुननि नाम होनानै नायनो हागोन। नाथाय एसामिसजोंसो लिरनो हानांगोन, नङाब्ला फैनाय नङा। हांखोआ गोरोन्थि जाब्ला फैनाय नङा। बिनि अनगायैबो नोंथाङा होखानाय हांखोजों नायनो हायो। जेरै बेयाव होदों, आं जिखिजाया हांखो थुनानै होबाय। अब्ला नायदो एसामिसनि नाम फैबाय। दानिया बिनि डिटेल्सखौ नायनोब्ला सेलेक्ट खालामदो आरो खेबसेयाव मा दं बेखौ हो। अब्ला नायदो गासैबो डिटेल्सखौ नुनो मोनबाय। बेखौ नोंथाङा एसामिस फरायनो गोरोंब्ला फरायना नायदो। आं बारा एसामिसखौ फरायनो रोङा एबा बुजिया, नङाब्ला आं साबसिन एक्सप्लेन खालामना खोन्थानो हागौमोन। अब्ला नोंथाङा बेबायदि नोंनि एबा गुबुननि हा पाट्टा, डाक नाम्बार बेफोरखौ गोरलैयैनो बेसेबां दं नायनो हागोन बे एप्सनि हेफाजाबजों। नाथाय बे खामानिया जाय स्टेटआव एभेलेबल बे स्टेटआवसो नुनो मोनगोन। बिनि थाखाय नोंथाङा मा एप्सखौ डाउनल'ड खालामनांगोन, प्ले स्ट'राव लांनानै सार्चलेन सार्च खालाम। अब्ला बे एप्सआ फैगोन। बे एप्सनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन आरो सार्च खालामनानैबो डाउनल'ड खालामना लानो हागोन। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअ लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।